lagi meninggal lagi bilangnya. Cinta berbalik lagi. Cinta berbasi berbalik. Cinta berbasi berbalik. Cinta berbasi ya. Garis aja berbasi. Bermain rumah. Udah misalnya ibu tuh itu lah hagra bangga mau main sana dia. Apa dah dia di selimut baik. हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनो थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जों दायो गामियाव थांगासिनो लोगोफोर फुंनिफ्रायनो भिडिअ लानो मोनासै आरोना मानो होनबा जि सुदोंमोन जा बुरजा दा गोजां बोथोर हाबबाय नालाय बेखायनो सुइटार आरि सुदोंमोन आरोना बेखायनो ओमफ्राय भिडिअ लानो हायासै ओमफ्राय जों दायो गामियाव थांगासिनो लोगोफोर मानो होनबा जोंहा दिनै माइनाव लाबोगोन आरोना दुब्लि बारिनिफ्राय लोगोफोर माइ लायनो थांदों जोङो नै दुगैस्रां लोबस्रां जमानो स' दायो नायलायबाय थादों लोगोफोर ओमफ्राय जों दायो बेलासियाव मेलायावबो थांगोन आरोना जोंना दा राजमेला जागासिनो नालाय जोंनि बरमायावनो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला दिनैनि भिडिअखौबो नायलांगोन आं बयखौबो आसा खालामनाय थाबाय थ' बिदिब्ला आंजों लोगोसे दा जा बोरमा फिसा नायसै मा बोरमा थ' थाबाय मोजां सलाय आं बिखायाव थांबोजोबदों फासिफिट थाबालाय बेहा बोरमा फिसाखौसो मोनफैलायबाय आरो मोजां मोनदे आमनो दायो लोगोफोर नै जों जोंनि माइ बारियाव मोनफैबाय आरोना आं बारा भिडिअ लाबाय थायासै दायो मोनफैबाय लोगोफोर हानानै लांसै आरोना माइयाबो हानो जाजोब्बाय नै लोगोफोर मोनजोब्बाय आरोना ओमफ्राय बेखायनो जोङो दिनै माइनावखौ लांफैखाबाय आरोना लोगोफोर आं बारा मिथिलायलाङा दायो बेखौनो आइया खिन्थागासिनो आरोना आइया खोन्थागासिनो नै ओमफ्राय आं हाबाय रावजोंबो रायज्लायनो मोना नामानो लोगोफोर आं बारा मिथिलायलाङा गोदो सिख्लायावथ' मावबोनो मोनासै जोंहा आइयानो मावखायोमोन नालाय दा हाबा जाबाय एसे एसे रोंनांसिगोन ओमफ्राय बेखायनो आइयाबो एसे एसे फोरोंखाबाय आरोना लोगोफोरनै ओमफ्राय दायो आइयाबो फोरोंगासिनो ओमफ्राय दायो लाबोनोसै आरोना रायज्लायनो मोना जाहैदों लोगोफोर ओमफ्राय रायज्लायथारखायाखै बारा आं रावजोंबो माइ हाग्रा मानसिफोर दंमोन आरोना होनग्रोनांगौरा दे दे होन ग्रे ग्रे होनदो दे बेखौ जानो गैला दाउखौसो होसोब बानायो बाय लोगोफोर खाथियावसै दिनै बिस्थिबार नालाय आयौ नै बिजाबो गांनैसो दंबावो आंना दहाय फुङाव जि सुनायजोंनो दिन लोगोफोर ओमफ्राय भिडिअ स्टिडिअ लानायथारासै आङो दा गोजां बोथोर एसे हाबबाय नालाय सुइटार सुदों मादों आंनि मामिनि सुइटार मोजा सुजोबदों नै ओमफ्राय गस्लाया रानबावाखैसो बिसोर रानबावाखै बाखिया रानजोब्बाय रोजा रोजा नालाय रानासै बेहा फुङाव बेफोरखौ सुनानैनो जिहय आंहा लोगोफोर ओमफ्राय दायो दुखांबाय साथि थांसै आरोना दायो मेलायाव थांगोन लोगोफोर जोंहा राज मेलायाव फैबाय जोंहा बरमानि राज मेलायाव गासै भिडिअ लाफानो रोंबायनो ओंखारनायखौ भिडिअ लायासै आं हाखु दाखु ओंखारबाय माबाय फैबाय आरोना नायलांबाय थादो लाहरखौनो हाया भिडिअ होनो मोजां मोजां साजायथारदों हाय मेलाया मेला फैबाय जोंहा जि मोजां साजायदों राज मेलाया बरमानिया मोजां साजायथारदों नै बरमा मेला बरमा मोजां थादों नै दलां बिथिं Olia mutdomste. Olia mutdomste na? আমি বর্তমান রাইডর মাজলৈ আর নি গংসে কোন খাইবে না আমি বাবা ফুটাও পরিকল্পনাৰ বাবে অনুৰোধ জনাইছো অলংবাৰ হাৰিমুৱা আফাত জানাগাঁও
मुथिफोर नायसै दायो नै मामिया नायना बबेयाव नै आंनाव दंखायो बेगाव मामि मोसौ ना म' मा जाखो नोंहालाय मा गोलैदों हा बाय ओइखौ नायनोथ' नुहुरला लाना फैदों नै ओइयाव फैग्रा आब' एसे थाथ'गोन नायबाय लाफै सिखांफोर फैबाय लाइटआनो मोजां माबाजोबसै थ' बेफोरावसो मोजां नुबावगोन Saya saja kiri. Apa? Kila daw kiliaw, habay daw kiliaw. Gajah Cina naik kiliaw ang. Kiliaw daw di kiliaw, bye barau. Barau kita dah dong daw di kiliaw. Kiliaw nama. Dukuna kelamun be, dukuna kelamun. Haram Nikola berkata, nunggu nunggu. Dari kita nesarin bestu. Minum air. Murgi 20 taka, gari kela. Gari utile 3 pabo. Singlot থাকিলে এটা পাব সিঙ্গেলত উঠিলে এটা পাব ডাবলত উঠিলে 3টা পাব একবারে লোকাল মুরগি ডাঙার ইমান দুনিয়ার মুরগি জালাইবাই নামা যাবাই না মাসি যাবাই 30 টাকা ও ডাবল যাখাই নেই ডাবল বেশি নেই বারনাগো মনে গলাই দিগুলা আছে নেই 20 ডাবল নেই দিছে মাসি যাবাই মাসি নেই বেজারে ও সবাই আছে আয়ো নসবে নাইনো হাগন নেই নিবিলাই না নেই কিনুগা 100 টাকা আছে নেই 20 টাকা নেই 20 টাকা oh deho dikon hodo bene gidir lokal nei mollai lokal nongkai nongdong ba lokal daw nongna nonga mojai naयनो हागोन रायजो राजा नोंथांमोन जोंना अरिजिनाल हाग्रा बंग्रा एम्फौ एनला माइ माइरं जानानै देरनायसो उदाङै जों मानसिफोर बायदि उदां बिसोरबो आथिं थोंनै जुनार जोंबो मानसि महरै आथिं थोंनै
आरो जोंना बे लकेल दाउआ अबेबा मोनसे न' खथा फारामाव देरनाय नङा उदां नेचारेल बुस्थु एम्फौ एनला हाग्रा बंग्रा मावनायाव जानानै देरनायसो बिनि थाखायनो जानो थाखाय बिराद गोथाव जायो सानदोंमोन नोंथांमोनहा जिएसटि दाउखौ जायोब्ला टेस्ट मोनजानाय नङा लकेल दाउखौ जायोब्लासो टेस्ट मोनजागोन जय जय राजाफोर 20 थाखा सोरनि खाफालाव दं बेबा 3 नाम्बार 10 नाम्बार सोरनि खाफालाव दं बेबा इसोरासो मिथिगौ 3 नाम्बारा फैगासिनो 3 नाम्बार 10 नाम्बारा फैगासिनो राजाफोर 3 नाम्बाराव जाहैगोन बायदि मोनदों आङो राजाफोर 3 नाम्बाराव जाहैगोन बायदि मोनदों राजाफोर आङो 3 नाम्बाराव जाहैगोन 3 नाम्बाराव दासो मोनदों 3 नाम्बाराव दासो मोनदों मासे गारि जायगा मासे माथाम गारि जायगा माने सिंगेलाव जानो सिंगेलाव बेखौलाय बासियाव दोनो नैबे 30 थाखानि नैबे 50 थाखानि सालो Danger lah tuh ay salah. Cinta marah menurut saya cinta marah. Oh nampak siap saya. Ini bos saya. Nah. Oh. Salah. Lada. Ani long kaya. सालो राजा सालो हालाय मोनलांगोन राजाफोर हालाय जागोन बोरमाबो दंलायनाय बोरमायलाय बोरमा माने मोनबाय जा मालै नानि खेला एबाराव दावदै गेलेबाय एबाराव दावदै जाबाय नामा जायासै दावदैया Daun moonbay जोंहाबो daun moonbay अ आयु नै एक्सट्रा दे ओइ आजा आयु लोगो मोनदों ना बिसोरखौ खाजाया खेवबाय थायो माबा मोनामसोगासिनो गन्थं माथेगासिनो माबा बिसोरो दे फैमाने दुइया जाबाय नंबर 36 नंबर माथो इसेल' जाखो दावदैया सालो आदै गुदे सालो बारा जोबोर 20 थाखानिफ्राय स्टार्ट 20 थाखायाव माथाम जाबाय हांसोआ गेलेजावनो 40 थाखाखा दावदैया दैसेल' दावदैयानो दैसेल' 20 थाखा खनसेयावनो जादों नंबर 26 पाबो pinta pada eta papo masuk pinta perasta Wih lah, daudai hanslah za daudai. Terus tak kau bisin ayo. Bisin ang
देखिल मोनबाय deh udah deh tetap udah deh đã kau masih menbapak deh makan chứ không mà đây mình đang mà nơi nơi Dây đây còn khởi. Kawan ulaba. Ini asun lo, iya. Kuban biar tahu ni kuka kundang lebih baik. Tuai kah? Tangan angkat. Sisi. Sisi.